जायफ्रा एसे दुरबल मानसिफ्रासो होख्रावबाय थायो दे मा होनो सैमाफ्रा बे दुरबल बा गावखौ अरजानो गिनानै खां खां होनग्रा होमबा बे धरननि माने होसिख्रावबाय थायो पार्टिखौ हगारनांगौ जानायनि खारना जाहैबाय हाग्रामानि गाव हारसिं गोसो जाना जि गोसोखाङो बेखौनो खामानि मावो बेयो गणतान्त्रिक बा गणतन्त्र होननाय बुस्थुखौ जेबो बुजिया रायलायनाया बहुत 3 टाइम्स माने 3 राउन्ड्स रायलायनाय जाबाय खिन्थु भुल बुजाबुजिनि गेजेरजों बे रायलायनाया साक्सेस जायाखिसै दा बेफोर खोथाखौ जों बयबो लुबैदोंमोन बा बिपिएफ दोलोनि बयबो गिदिर गोलाव फ्राय जिल्लायानो लुबैयो फ्राय लिडारानो लुबैयो आरो जनसाधारन इउपिपिएलनि रायजो राजा बा पार्टिनि मानसिफ्राबो लुबैदों खिन्थु हाग्रामानि थाखाय बियो जाफुङाखिसै नंगौ जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन गुबुन समाव जोङो दैदेनगिरिफोरखौ जों मोगा-मोगि आयदा जों लाबोबाय थादों बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय जों नाजाबाय थादों दिनैबो आङो मोगा-मोगि आयदा लानो थाखाय नोंथांमोननि गेजेराव दङ नंगौ बे समाव आं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर जे बियाब बे बियाबाव दङ आरो मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि मोनसे समाव बिथाङा जे बारग' एमएलए महरै खामानि मावनाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महरै मोनसे समाव बिथाङा गोख्रोङै बिबान लाबोनाय आरो आथिखालाव बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिथाङा जगदान जाबाय आरो बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोन्थिनो थाखाय नाजागोन थारैनो मख'नांगोन जे मसलपुर बियाबनि थामहिनबा मसलपुर जिल्लानिबो बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि महरै बिथाङा बिबान लाबोदोंमोन आरो आथिखालाव बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थारैनो मिथिनो थाखाय नाजागोन जे बिथाङा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे हान्जायाव मा जाहोनाव आरो मानि थाखाय जगदान जादों मिथिनो थाखाय नाजागोन सोर मा बुंगोन जे बिपिएफ राजखान्थि हान्जा थारैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोना मख'ना लादों जे गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ सेथि पजिशनाव आरो नैथि पजिशनाव जुदि जों नोजोर होयोब्ला बिजेपि राजखान्थि हान्जाखौ बुंदों आरो थामथि पजिशनाव बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ दोनदों बिथाङा नाथाय नोंथाङा सेथि पजिशनाव थानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव मानि थाखाय जगदान जागासिनो राजनैतिक विश्लेषण खालामग्राफ्रा बे खोथाखौ खालामबाय थागोन नायबायबो थादों जिखुनु पलिटिकेल पार्टिया गावखौ रावनिबो सिङाव होननानै लाया खारन जुदि बिथांमोनासो थि पजिशनाव दं होननानै गावखौ साननानै लादोंब्ला दिनैनि दिनाव बियो रायजोखौ जास्ट माने ओरैनो रायजोनि समर्थन आदाय आरो माखासे बेफोर ओरैनो माने ब्लाइन्डलि बुंनाय खोथा जागोन आरोखि खारन रायजोआ मिथिगौ देशनि मानसिया मिथिगौ जे बिपिएफ हाग्रामानि लिडारशिपआव जे मानसिफ्रा जे माने खामानि मावनो बा बिथांनि खामानियाव डिसिसनफोराव सन्तुष्ट नङा जायनि थाखाय बहुत दैदेनगिरिफोर दा मख'नो गोनांब्लाथ' भाइस प्रेसिडेन्टमोन चन्दन ब्रह्म 3 टाइम्सनि मन्थ्रिमोन आसामनि केबिनेट मन्थ्रि दा बिनि उनाव बुंनो हायो माने खाम्फा बरगयारी डेपुटि चिफ बिटिसि आराम्भनिफ्रायनो जोबजासे डेपुटि चिफ जानानै दंमोन आरो जोंबो बिदिनो पार्टिखौ हगारनो गोनां जादों पार्टिनि खोथायाव नङा पार्टिखौ हगारनांगौ जानायनि खारना जाहैबाय हाग्रामानि जिथु नेतृत्व बा बिथांनि दल सालायनाय बेनि सायाव असन्तुष्ट खारन बिथाङा दलखौ
गाव हारसिं गोसो जाना जि गोसोखाङो बेखौनो खामानि मावो बेयो गणतान्त्रिक बा गणतन्त्र होननाय बुस्थुखौ जेबो बुजिया दोलोनि खोन्थाखौ मानिया नामा दोलोनि खोथाथ' सासेनाबो बेवहाय सोलिया दा बेफोरबायदि सालायनो नागिरो दला ओंखायनो आं बुंदों दला गणतान्त्रिक दल जानानै गैया बिपिएफ दला दिनैनि दिनाव बे हाग्रामानि कम्पानिफोरबायदि जानानै दङ आं बेखौ बुंगोन आरो 1 नम्बराव दंना 2 नम्बराव दं बा माने 3 नम्बराव दं बिथाङाथ' दाबि खालामनानै लानो हागौ खिन्थु इलेक्सनाथ' फैगासिनो दं इलेक्सननि रिजाल्टनि उनावसो बे खोथाखौ बुजिगोन सोर 1 नम्बराव दं सोर 2 नम्बराव दं सोर 3 नम्बराव दङ दा बेफोरखौ फैगोन समावसो बुंगोन नाथाय नोंथाङा दोलोखौ गारनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव हाबबाय हाबनायनि उद्देश्यखौ एसे फोरमायनो हागोन खारन मोनसे खोथा दिनैनि दिनाव बिटिसि ओनसोलनि जिथु राजनैतिक परिस्थिति बेफोरखौ जोङो गभीरै सिन्था खालामदों खारन बे आन्दलननिफ्राय जन्म मोननाय बिटिसि बिनि अस्तित्वआ भबिष्यतआव बेसे सुरक्षित आन्दलन खालामबाय राजनैतिक क्षमतानि थाखाय बा जों बेवहाय पलिटिकेल एन्जयमेन्ट पलिटिकेल पावार बा जोंनि जिखिनि सिमां बेफोरखौ मावनायनि जिथु जौगानायनि डेभेलपमेन्टनि खामानिफोर बेफोरखौ मावनो थाखाय हयथ' दिनैनि दिनाव मोनसे फिसा क्षमता 6 सिडुल मोनदों दा बेखौ हमथानानै लाखिनांगौआ जों बयनिबो दायित्वमोन खारन आन्दलना ओरैनो सृष्टि जायाखै खारन जों बहुद सिमां नुदों जे ओनसोलखौ बा जोंनि हारिखौ दानायनि ओनसोलखौ जौगाहोनायनि शिक्षा दीक्षा अर्थनैतिक जाहाथे मोनफ्रोमबो बिथिंजों जोङो दावगानो हायो बेफोरनो जोंनि गुबै थांखिमोन दा नुदों दिनैनि दिनाव जे जाथिनि गेजेराव बहुत राजनैतिक भाबै जों गावस्रालायनाय जाबाय बिपिएफ इउपिपिएल आरो दिनैनि दिनाव गोदानै आरोबाव मोनसे दोलो जन्म जाबाय मा होनदों एपिबि होननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड होननाय बे पार्टी जन्म जाबाय दा बेफोरखौ बेथ' दाख्लैसो जन्म जादों एपिबिआ खिन्थु मेजर भाबै बिपिएफ आरो इउपिपिएलआव बर'आ गावनानै दं दा बे ओनसोलनि राजनितिकआव नेतृत्व होनांगौबा बर'फ्रानो होनांगौ खिन्थु जोङो आन्दलन खालामनानै दिनै जिखिनि मानसि सेक्रिफाइस बा जोङो सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों बे क्षमताखौ मोनबाय खिन्थु क्षमता मोननानै बे क्षमताखौ दा हमथानो हाया नुदों आं खारन बेवहाय जोंनि जि जातीयताबादि आन्सलिक राजनैतिक दल बेखौ जोङो लाखिबाय थानो हागोन ना हाया ना बियो सोरनिबा क्षमता बा सोरनिबा आखायाव थांसिगोन बेफोरबायदि बयबो बुंगोन बयबो साननो गोरों लेखा गोरों मानसिफ्रा बेखौ बुंदों नुदोंबो जोंनि बर्थमान अबस्थाया बिराद संकटजनक खारन सोरबा थार्ड पार्टिया बेखौ बेनिफिटखौ मोननो नागिरदों दा नेशनेल दल बिजेपिखौनो बुंबाय आं बेनि खेथ्रआवनो बुंबाय आं दा उदाहरन दं कार्बि आंलं डिमा हासाव बेफोरखौ गासैबो गोदोनि दिनाव
एलायन्समोन दानि दिनाव सम्पुर्ण बिजेपि करन खालामनाय जाबाय बिटिसिआबो बिदि जानो नागिरदों ओंखायनो जों माने जोंनि उद्देश्यनिफ्राय माने कि मा होनो डाइभार्ट जानो नागिरबाय आरोखि नोंनि सिमां नुनाय बर' जाथि दानायनि बे ओनसोलनि अर्थनैतिक बा डेभेलपमेन्ट जौगानायनि जिथु उद्देश्य बेफोर बिदिनो गोदोनि बायदि गतानुगति बिदिनो सोलिलांबाय थागोन मावनो हानाय नङा दा बेफोरनि खारनाव जों लुबैदोंमोन जे जोंनि गेजेराव गोरोबलायनाय रायलायनायनि गेजेरजों जाहाथे सिट बुजियानो जा नायबा माने मा होनो मोनसे बुजिनि गेजेरजों बिसायख'थिखौ गेलेनांगौ बेवहाय जेबो गोरोबलायनो हायैनि मेजर इस्युसफोर जेबो गैया जेबो खारन गैया गोरोबनो हायैनि खारन बेवहाय बहुत टाइम रायलायनाय जादों रायलायनाया बहुत 3 टाइम्स माने 3 राउन्ड्स रायलायनाय जाबायमोन खिन्थु भुल बुजिनि गेजेरजों बे रायलायनाया साक्सेस जायाखिसै दा बेफोर खोथाखौ जों बयबो लुबैदोंमोन बा बिपिएफ दोलोनि बयबो गिदिर गोलाव फ्राय जिल्लायानो लुबैयो फ्राय लिडारानो लुबैयो आरो जनसाधारन इउपिपिएलनि रायजो राजा बा पार्टिनि मानसिफ्राबो लुबैदोंमोन खिन्थु हाग्रामानि थाखाय बियो जाफुङाखिसै रायलायनायनि सिगाङावनो बेफोरबायदि कन्डिसन होलायनाय जादों जेरावनोखि गावसिब हिसाबै बिटिसिआव थाबाय थानो मोननांगौ बेखौ नायोब्लाथ' क्षमता केन्द्रिकसो जाहैबाय क्षमता केन्द्रिक खौसेथिनि बाथ्रायाव खारन खौसेथि जाथिनि देशनि खोथा गैला बेवहाय माने गावबागाव पलिटिकेल लाबालाब बा हयथ' दा लिडारशिपनि खोथाखौसो बांसिन गुरुत्त होदों बेफोर खारनाव जों असन्तुष्ट जादों बा जोंनि बयबो नेताफ्रानो असन्तुष्ट जादों हाग्रामानि बिदि अहंकारनि थाखाय हयथ' जोङो बिटिसिनि राजनिति बा जोंनि सिमाङा सन्न बिसन्न जालांनो हागौ भबिष्यत बेखौ साननानै जोङो दिनै हयथ' बिटिसिआव मोनसे खौसे खालामनांगौबा हयथ' मोनसे नङा मोनसे सेस जानांगोन खुगाजों बुंनानै जाला बियो बेखौ माने एक्सननि गेजेरजों लानांगोन जों बेफोरबायदि खोथाफोरखौनो दिनै आंल' नङा आरो बहुद जन दंबावो बहुद जन दं बिथांमोनहाबो दल एंगारगोन मोनसे समाव बै सम फैबा हयथ' लासैनो बे दलखौ हगारगोन खारन बेयाव खौसेथिनि आबैसक आरो बे 2025नि बिसायख'थिया जोंनि थाखाय बहुत सिरियास बे इलेक्सना बहुत सिरियास बेवहाय हमथानो हायाब्ला भबिष्यतआव बे आन्सलिक राजनिति दला रावबो थांनानै थानो हानाय नङा बिटिसिखौ हमथानो हायाबाथ' बिधान सभा 26खौबो लाखिनो हानाय नङा बिधान सभायाव गुरुत्त मोनहैनाय नङा हेला नों मा मावहैगोन भबिष्यतआव नोङो ओरैनो खुगाजों बा दिसपुरिया बे सरकारनिफ्राय जेबो मोना नों केबल नोङो राजनैतिक सक्तिनि थाखायसो बेफोरखौ आदाय खालामनो हायो गतिके ज' जानाया अत्यन्त जरुरि ओंखायनो जोङो रायलायनानै दानि गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि खौनो जोङो जिहेतु रुलिंआव दं सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट क'आलिसन दं बिटिसिआव क'आलिसन दं बेफोर भबिष्यतखौ नायनानै जोङो
बिटिसिनि 2025 इलेक्सनखौ देरहानांगौनि थाखाय बेवहाय जोङो आन्चलिक दलखौ गोख्रों खालामनांगौ बे खोथाखौ लानानै जोङो इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों। जिहते जों बिपिएफनि गोबां सुबुंफोरानो बुङो जे टाइगार इज बेक होननानै बुङो बिटिसिआव टाइगारा 2025आव फैफिनगोन होननानै बुङो आरो बे समाव 27निबो गोजौआव मासि मोननानै फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि पावाराव फैगोन आरो खुंथायाव फैफिनगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। थारैनो नोंथांनि बायदिबा मा होनगोन? दा पावाराव फैनाय फैयैआनोथ' बुंदों इलेक्सनासो रायजोआसो बेखौ निर्णय खालामगोन। सोरबाया लिडार जानो होनबाबो हाया, एमएलए मन्थ्रि जानो होनबाबो हाया। बेयो जाहैबाय जनसाधारननि रायजोनि खोथा बियो। रायजोआ दिनैनि दिनाव सोरखौ गनायो बा सोरखौ सायख'यो बेजों खोथा दं। मन्थ्रि एमएलए जानोथ' बयहाबो इसा थायो, बयहाबो इसा थागोन बिटिसिनि चिफ जानो। बिटिसिनि चिफ जानो थाखायनोथ' दिनै बियो खौसे जानांगौनि खोथाखौबो बियो माने फेलें खालामदों। बे खेथ्रआव आं साना बिपिएफआ आरोबाव खनसे सरखार दागोन होननानै आं साना। गावनो आं बाक्साखौनो उदाहरन होनो हायो। बाक्सानि खेथ्रआव बाक्सायाव मोनसेबो बिपिएफ दला देरहानायनि खुनु सम्भाबना गैया। गावनो जों बेखौ खाथाङै बुंनो हायो। बाक्सायाव 11ता समस्ति दङ। 11तानि मोनसेबो बिपिएफनि थाखाय दिनै मोनसेबो समस्तिया सुरक्षित नङा। माखौ लानानै दानो नागिरदों? आरो बुंनो थांबा बिपिएफनिफ्राय दिनै बहुद देरहानानै जिएमफ्रा माने इउपिपिएलआव फैबाय, जइन जाबाय। दाख्लै बावैसो रेवरेवानि खोथाखौ जों बुंनो हायो। बिथाङा फैबाय, आगोलनि जिएममोन जोंहा दाख्लै नेरसोन बर' बिथाङा जइन जाफैबाय। आं सानदों हाग्रामानो रावखौबो नाङा। हाग्रामानि मथेथ' जों गासिबो माने रिजेक्ट माबा मा होनो बे मा होनो दैदेनगिरि। खाम्फायाबो जेबो मावाखै, सन्दनाबो जेबो मावाखै। मथथे गासिबो गाज्रिजोब, खिन्थु हाग्रामायाल' मोजां जानानै दं बिटिसिआव बिनि मथेब्ला। बे सानैसो किसु मानसिफोरखौ लानानै बिदिनो बेफोरखौ लानानैनो एनमेसियर बेफोर मानसिफोरखौ लानानैनो माखासे सिमां नुदों। खिन्थु सम्भब नङा। रायजोआव दिनै जोङो राजनितियाव दाल' नङा, बर' आन्दलना जेब्लानिफ्राय आराम्भ जादों बे समनिफ्रायनो जों राजनैतिक भाबै जुद्ध नांबोदों। राजनैतिक भाबैजोंबो जों देरहासार जाबोदों। बेफोरखौ खोथाखौ नायोबा हयथ' राजनितिनि फोथाराव गाव हारसिंल' देरहादों, हारसिंनो बिटिसि लाबोदों बेफोरबायदि बुंनो नागिरो जे हाग्रामानि प्रभाबावसो देरहायो होननानै बिदि क्रेडिट लानो नागिरो। रायजो नङाबा जेबो जाया। बहुत कर्मि नांगौ जायो। रायजोआ सोरनि मोखांखौ नायनानै भट होनो? हाग्रामानि मोखांखौ नायना बाक्सानि रायजोआ भट होआ नङाना। बेवहाय जोंहा बहुत नेताफोर दङ, मावथिफोर दङ, जायफोर मानसिफ्रा बे माने गोलाव सम बे आन्दलनजों जड़ित मानसिफ्रा। सामाजिक बिथिङावनो होन, राजनैतिक बिथिङावनो होन, अन्यान्य खेथ्रआवनो बहुत रायजोआ बेहाय सहयोग होबोदों। जों केबल बिएलटिआ आन्दलन खालामनानैल' बे बिटिसि जादों, सिट मोन्दों बिदि नङा। आबसुआबो बराबर बेवहाय भुमिका दंमोन। जोंनि दिनाव गोबां सामाजिक माखासे संगठनफोर आबोफोर दंमोन।
बिदिनो जोंहा माखासे सामाजिक मोनसे अर्गेनाइजेसन दंबावोमोन बे जेरै मा होनो अन्यान्य जाति संगठन बेफोरखौ लानानै दानाय BPSC फोरबायदि दंमोन बयनिबो मदद दं बेवहाय रायजोनि दिनै उद्देश्यनिफ्राय बिथांमोना गोजानाव थांबाय केबल दा माने चिफ जानांगौ EM जानांगौ बेफोरबायदिल' थांखिजों रायजोआ मदद होआ बेफोरबायदि खारनावल' मदद होआ हाग्रामा महिलारा हारसिं जालांगोन नामा जिहेतु गोबां दैदेनगिरिफोरानो नोंथांमोनाव फैबाय खाम्फा बरगयारिनिफ्राय लानानै चन्दन ब्रह्म नेरसोननिफ्राय लानानै माखननिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव BPFखौ नागारगासिनो दङ दा हाग्रामानि अनगायै बे समाव फैबाय थानाय समाव BPFखौ दैदेनलांनो हानाय बेफोरबायदि दैदेनगिरि दं नामा बे 2025नि इलेक्सनानो लास्ट जागोन BPFनि थाखाय बेनो लास्ट बे इलेक्सनानो औ बेखौनो बुंनो हायो हाग्रामाया दिनै सोरखौ लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों नानानथा घोषणा खालामदों इलेक्सननि आगोलावथ' बिदि मा होनो फुलजारि मारिनाय होना होमबा घोषणा खालामदों बिथाङाथ' माने घोषणासो खालामनो हागौ होनो हानायनि अधिकारथ' गैया नङाना दिनै प्रमद बर' बिथाङा सासनाव दङ UPPLनि सरकार BTC गभर्नमेन्ट BTCनि इलेक्सना सेप्तेम्बराव जागोन अब्लाबो आसामाव सरकार दं दिनै आरो बोसोरसे थाबावगोन आसामाव माने एसेमब्लि क'आलिसन BJPजों जिथु क'आलिसन बेयो आरो बोसोरसे थाबावगोन रायजोआ एथ'ग्राब माने बुजियि नङा जे बे खोथाफोरखौ नाया बिदि नङा दिल्लीयाव दिनै सरकार दं दाख्लैसो सरकार दादों नरेन्द्र मदि BJPनि सरकार सोलिगासिनो दं बेवहाय सानै MP दं आसामाव दिनै सरकार दं क'आलिसन मन्थ्रि दं केबिनेटनि रायजोआ सोरखौ प्रिफार खालामगोन सोरखौ नायगोन सोरनि मोखांखौ नायगोन बिथाङाथ' गिदिर खोथा बुंदों गाबोन ओरै खालामगोन थोरै खालामगोन ओरै होगोन दासो मानो बुंदों बे थांनाय दिनफोराव बिथाङानोथ' शिबमोन रायजोआ जुदि गमामायैनो सन्तुष्ट मोनब्ला बिथांनि खामानियाव हयथ' दिनै बिथाङा शिब जानानै थागौमोन बिथांखौ असन्तुष्ट जानानैनो दिनै माने UPPLखौ ग्रहण खालामदों रायजोआ आरो दिनै जनप्रियता बांगासिनो दं 4.5 बोसोर जाबाय आरो बेनि दारै माने बहुत मानसिफोर UPPLआव जगदान जादों माखासे मिडियायाव बुंबाय थादों देखायबाय थादों बेफोर गिदिर खोथा नङा किन्तु ग्राउन्डआव जिथु नायोब्ला बेफोरखौ मोजाङै नायोब्ला हिसाब किताब खालामोबा UPPLआनो सरकार दागोन प्रमदनि नेतृत्वआव सरकार दागोन आं दिल्ली सरकार दिसपुर सरकार दं दिनै दिनाव BTCआव सरकार दं मन्थ्रि दं गासिबो दंजोबो एभ्रिथिं दं दा बेखौ गारना रायजोआ सोबाव थांनांगौ नोंथांनिफ्राय मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु बिथां हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौनो जों सावरायबाय थादों दा बिथाङा सिगांनि सानाव नोंथाङाबो जेब्ला नैबे मुसलपुर जिल्ला BPFनि आफादगिरि महरै नोंथाङा दंमोन बै समाव हाग्रामा महिलारि जागायनायनिफ्रायनो बे दानसे उनाव सरकार जागोन दाननै उनावनो सरकार जागोन दा 6 दाननि उनाव आरो बोसोरसे उनावनो बा MP इलेक्सननि उनावनो सरकार दागोन होननानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन थारैनो मा जाहोनाव बिथाङा पावाराव फैनो हादिया थामहिनबा नैबे UPPLखौ नागारनानै गाव मानो पावाराव फैनो हादिया बा गाव बुंनाय बायदि खोथाया बिना फिलु गैया नामा बेनि खोथाखौथ' दा हाग्रामानि खोथाखौ आसलते BPFनि कर्मिफ्रानो सिन्था खालामनांगौ बेखौ बिथाङा BTCखौ बहुत बार माने प्रमदनि सरकारा थानाय नंला होननानै माने बहुत बार बुंदों जा अमुक मासाव
जोंनि सरकार फैसिगोन बेफोरबायदि बुङै बुङै दिनै साराय सारि बोसोर बारलांबाय बिनि खोथाया बहा मुल्य दं बिथाङा माने बिटिसि आवबो पन्सायत इलेक्सन जागोन होनदों हा दिनै बिनि उत्तरखौ हाग्रामाया होनो हागोन बिटिसि आव बोरै इलेक्सन जायो पन्सायतनि हा बेवहाय नोङो पन्सायत इलेक्सन जानांगौबा बिनि माखासे प्रक्रियाफोर दं बेनि जुदि साधारन जुदि गियानाबो गैयाब्ला जाहा मोनथा माने खोथा बुंलाबायोब्ला हाग्रामाया बेसे मेचियर बेखौ रायजोफ्रा बुजिगोन दा बिनि खोथायाथ' मुल्यआनो गैया कय बारबा बिटिसि गभर्नमेन्ट बायलांबाय दाख्लै माने बिटिसिनि इलेक्सन जानोसैनो बेसेबांबाखौ लास्ट डेट होदोंमोनलाय बियो मार्च 31 मार्चखौ लास्ट डेट होदोंमोन माने इलेक्सन जानोसै होननानै बिथाङा अबाव नायनानै बुङो अबाव नुयो सोर खोन्था हरो बेखौ बुजिला बिथाङा नंखाय खोथा बुंनानै मानसिफोरखौ ओरैनो अन्ध खालामनानै दोनदों अन्ध खालामनानै दोनदों आरो बिथाङा गासिबो नंखाय खोथाफ्रा दिनै फोरमान जाबाय हाग्रामानि फंसेबो खोथाया नङा जायाखै दा मिसा खोथा बुङो कर्मिफोरखौ थगायो दा मानसिखौ हमथानो हाया जादों पार्टिखौ हमथानो हाया जादों जायनि फलाव बियो नानानथा माने खोथा बुंफ्लानानै प्रल'भन बा अन्य खोथा बुंनानै बिदि मानसिफोरखौ लाखिनायनि पलिसिल' बियो जेबो नङा बेयाव खुनु सत्यता गैया बेवहाय पलिसि खालामदों मिथिनो नाजागोन जे मोनसे खोथाखौ बुंनायखौ नुनो मोनदों जे गुबुन दोलोनिफ्राय थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएलआव फैयोब्ला खामानि मावनो सुबिदा होआ इउपिपिएलआव फैयोब्ला सेवलाङो सासे दैदेनगिरिया जेबो एक्टिभिटिस खालामनो मोना गासैनिफ्रायबो जानगाराव थानो गोनां जायो होननानै बाथ्राखौ मख'दों मा बुंगोन बे समाव नोंथाङाबो बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय बे समाव इउपिपिएलआव फैबाय खाबुखौ होमारा नामा इउपिपिएल राजखान्थिया आसलते बिथांमोना जिथु प्रसार खालामदों जे माने इउपिपिएलआव फैनानै जेबो खामानि मावनायनि स्पेस मोना होननानै बुंदों जों खुनु सर्त आर'प खालामनानै इउपिपिएलआव जगदान जायाखै ना बले एमएलए बिनानै फैदों ना बले एमसिएलए इलेक्सन गेलेनो होनना फैदों खुनु सर्त फर्त होनानै जों फैयाखै आं दहायनो बुंखांबाय जे जोंनि फैनायनि खारना मा बेखौ जों जातिनि एकता आरो आन्सलिक दलखौ गोख्रों खालामनो आरो बिटिसिआव स्टेबल मोनसे राजनैतिक मोनसे परिस्थिति लाबोनो थाखाय जोङो बे सिद्धान्तखौ आगोलाव दोननानै फैदों जोंनि भबिसतखौ दा सानथों हाग्रामाया बे गावनि भबिसतखौ सिन्था खालामदों गाव मा मावनानै थागोन फैगोन बार इलेक्सनाव जेननायनि उनाव बिपिएफ पार्टियाथ' थानाय नङा जोबलांगोन बे इलेक्सनानो लास्ट इलेक्सन जागोन दा जों दिनै मोजां मोनदों खामानि मावनो बेवहाय गणतान्त्रिक आरो बयनिबो गेजेराव रायलायनायनि गेजेरजों सिद्धान्तफ्रा जायो आरो पार्टिनि बा गासैबो कर्मिफ्रा सब लेभेलाव खामानि मावगासिनो दं एक्टिभलि आरो जिफोर समस्याफोर जादों हयथ' दलनि टेबोलाव रायलायनाय जायो आरो बेवहाय बयबो खोथा लाखिनायनि बुंनायनि अधिकार थायो दङ आरो आं बेखौनो लुबैयो आरो मोनसे गणतान्त्रिक देश गणतान्त्रिक दल गणतान्त्रिक जानांगौ दला पार्टियाव बयहाबो बुंनो हानायनि अधिकार थानांगौ बुंनो मोननांगौ गावनि अभाब अभियोग आरो जिखिनि खोथाफोर बेखौ लाखिनो मोननांगौ खिन्थु बिपिएफआव बहा बुंनो मोनो हाग्रामा बुंनाया बेनो लास्ट
फाइनाल जायो बेवहाय कुनु पार्टियाव गणतन्त्र दं होननानै साना आङो बिपिआव बेयाव गणतन्त्र गैया पार्टियाव बुंब्लाबो लायामोन नामा रावनिबो खोथाया जेबो जाया माबा मोनसे खोथा बुंबा बिदिनो मोहेर जानाय बा सोरबा जुदि बुङोब्ला हयथ' बे दलनिफ्राय बाहेर जानांगोन दलनिफ्राय बा बिबाननिफ्राय बाहेर जानांगोन बिदि परिस्थिति बहुद जाबोबाय जुदि मोसाजों रुजुनायखौ जों नुनो मोनदों मोसा बायदिमोन नामा बिथाङा जे मोगथाङाव जे जाखिनि बे दोलोखौ सालायबाय थादों नोंथाङा बुंदों जे गुबुना बुंब्लाबो बे बाथ्राया राया बिनि बुंनायानो एक बा बिनि बुंनायानो फाइनाल बाथ्राखौ नोंथाङा मख'दों मोसा बायदि सालायदों नामा बे बिपिखौ बिथाङा हारसिंनो बिदि जुदि गिजानांगौ जायोब्ला मानसिखौ मोजां मोननांगौ ना गिनांगौ हा जाय मानसिया मोजां बेखौ अनो ना अना आदर खालामो ना खालामा खिन्थु बिथांखौथ' गियोसो बेखौ गिनानै नों सोरनिफ्राय मा आदाय खालामनो हानो नोंलाय सोरनि अन्तरखौ जय खालामनो हानो नोंलाय सोरखौ जय खालामनो हानो नोंखौ दिनै गिगोन नोंनि मोखाङाव नोंनिथ' अधीन नङाना रावबो जों सासे मानसि हिसाबै स्वाधीन बेक्ति जों देशनि सासे नागरिक जों नोंजों बेफोरबायदि मोहेर दावहेर खालामबाय थाजानो बा सानफ्रामबो दाबि धमखि खोनासंबाय थानो हा जोंथ' जाथिनि थाखाय खामानि देशनि थाखाय खामानि मावनो फैदों जों जेरावखि थाया खामानि मावबोगासिनो दं आं दिनै 2016निफ्राय एमएलए नङा दिनै 2025 4 बोसोर 9 बोसोर धरि जोंथ' रायजोनि थाखाय खोथा बुंगासिनो दं जेरावखि थाया मानो जोंहा जों खामानि मावनायनि इस्सा दं जों दावगानो लुबैयो मोजां लामा जाथों खेथियकफोरनि थाखाय बान्दो बानला जाथों हा स्कुल कलेज जाथों बेफोरनो जोंनिथ' जों लुबैनाया बेनो मानसिफ्रा बेवहाय अर्थनैतिक भाबै लाभाबित जानांगौ जाहाथे जोङो हानाय जिखिनि हायो बे गोरों गथ'फ्राथ' साख्रि बाख्रियाव मावगोन बाखि बेफार बेबसाय बानिज्य खालामनो थाखाय बिथांमोननोबो सुबिदा खालामना होनांगौ माखासे गेलेग्रा बा गेलेमु जिहेतु डिपार्टमेन्ट स्पर्ट्स डिपार्टमेन्ट बेफोरखौबो डेभेलप खालामनांगौ दिनैनि सरकारनि दिनाव दा गिदिर स्टेडियाम लुदों दाख्लैसो हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मुख्यमन्त्रिया घोषणा खालामबाय जे माने मा होनो हजों मोनसे केम्पास खुलिनाय जागोन मा होनो उदालगुरियाव इउनिभारसिटिनि केम्पास खुलिनाय जागोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव बेफोरखौ जों लुबैया नामा हागौबा आरोबाव इन्जिनियारिं कलेज लाबोबावनांगौ उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज बानायनायनि खोथाबो घोषणा दङ दिल्लीयाव दा फादार अपेननि स्टेचु लामा नामाकरन खालामनाय जाबाय बेसे मोजां खोथा बे माने देशनि माने राजधानियाव केपिटेलाव खालामनाय जाबाय आरो बेबो एखेबारे माने हम मिनिस्टारनि दारै बहुत मोजां खोथा बियो जों बोरै जोंनि नेताखौ माने गोजौआव दोननो हायो आरो बेखौ अराय जाहाथे जोङो फोथांनानै लाखिनो हायो बिथांनि माबायाव उज्जवल जानानै थानांगौ बेनोथ' जोंनि माबा जोंनि आसा आकांक्षा बेफोरो दा जियानो बुङा मानो गिजानांगौब्लाथ' बेखौ सोर मा होननानै बुंबावगोन फालाय मोसाया मानसि अरा होनबा बेदर जाया होनबा बे धरननि गिरु बारु जुदि खोथाब्ला मोसानि खाथियाव सोर थांगोन फालाय बेखौ थारमाने गियोसो मोजां मोना मानसिया नङा होनबा बेखौसो बुजियो आं
जिहेतु नोंथाङा नैबे मसलपुर बियाबावनो जिहेतु नोंथांनि जायगा आरो लोगोसेनो मसलपुर जिल्लानि नोंथाङा BPFनि मोनसे समनि जेरै आफादगिरि महरै खामानि मावदोंमोन दा UPPLनि परिस्थितिया बा थासारिया माबायदि दं फैबाय थानाय बिसायख'थिनि आरो आथिखालनि जे थासारिफोरा दोलोआ बहुत मोजां सन्तोषजनक जोंनि माबाया आगोल क'आलिसन सरकार दादोंमोन आं सानो एबाराव सिंगेल मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट दागोन UPPLआ आरो दानि जोंनि जितु एसेसमेन्ट जोंनि जिखिनि जोंनि सारभे आरो जों नुदों गिदिंनानै जथेस्थ' माने रायजोनि माबाया बहुतखिनि आरोबाव गोदानै BPFनि रायजो राजाफ्रा UPPLआव फैदों आं सानो आगोलनि बायदि नङा एबार हारसिं सिंगेल मेजरिटि लानानै सरकार दागोन खारन दाख्लैसो बरबरियाव GSPनि आरो इउथनि गथ'फोर आरो सासे BSUनि बाहाय जइन जादों बरबरियाव UPPLआव फैबाय BPFनिफ्राय आरो दिनै माखासे मानसिफोर जइन जागोन गोबां जइन जागोन बेफोरबो BPFनि गोजा इउथनि BSUनि दं बेफोरबो जागोन दिनै जागासिनो दङ बेफोरबायदि जों बेखौ मिडियाजों दामाखै आरो जों बिदि जों माबा क्लेम खालामनानै लानो सानाखै मसलपुरा लांदां जासिगोन नामा BPFनि दाथ' नुनायावथ' बहाथो बेसे दङ BPFनि सक्तिया गैया आं आंनि गामि बेलगुरिखौनो बुंबाय बेवहाय खैथा BPF दङ गैया आमबारि दं बे खाथि खालानि गामिखौनो बुंबाय आं बालापारा दङ बेवहाय सिलपाता दं पश्चिम बांलाबारि दङ खलबारि दङ ओरैहाय काटलिगाव दङ बेवहाय बेसे BPF दङ बेफोरखौ जुदि अनुमान खालामबाथ' जों बुजिनो हायो बे BPFनि अबस्थाया मा बेफोरखौ बे गासिबो दिनै नुसारजोब्बाय सिंस्रिबायबाय नामा BPFआ बे मसलपुराव जायफ्रा एसे दुरबल मानसिफ्रासो होख्रावबाय थायो दे मा होनो सैमाफ्रा बे दुरबल बा गावखौ अरजानो गिनानै खां खां होनग्रा होमबा बे धरननि माने होसिख्रावबाय थायो नंगौनि नङिनि जानला मोनला खोथा बुंलाबाय थायो दिनै दुरबल BPFआ बेखायनो माने बेखौबो दांद्रां बेखौबो दांद्रां बे धरननि माखासे खोथाफोर माने बुंलाबाय थायो आरोखि खिन्थु रियेलिटिया बे नङा ग्राउन्डनि रियेलिटिया बे नङा होननानै UPPLआ मजबुत स्थितियाव दङ रायजोनि गोबां मदद दायो दङ UPPLआ नंगौ बिथाङानो जादोंमोन जे BPF राजखान्थि हान्जानिफ्राय थामहिनबा BPF राजखान्थि हान्जानि जोबोदनो गोख्रोङै खामानि मावनाय मसलपुर जिल्लानि बारग' आफादगिरि महरै बिथाङा खामानि मावबोदोंमोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोलाव सम जे बर' हारिनि थामहिनबा BTC सोरजिनायाव बिथांनि गोबांनो मैखोमैनो बिहोमा दङ आरो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो जों मोनथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे आथिखालाव जाखिनि गुबुन दोलोनिफ्राय UPPL राजखान्थि हान्जायाव फैयोब्ला दैदेनगिरिया बिथांमोनखौ स्पेस होगोना होआ UPPL राजखान्थि हान्जायाव बेनि सायाव बिथांनिफ्राय मोनथिबाय गुबुन समाव जों जुदि नोजोर होयोब्ला जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया सेथि मासियाव दं होननानै हाग्रामा महिलारि आरो बिथांनि दैदेनगिरिफोरा बुङो आरो बेनि अनगायैबो जे बुंथियो जे BJP राजखान्थि हान्जाया नैथि पजिशनाव थामथि पजिशनाव बे समाव UPPL राजखान्थि हान्जाया दङ होननानै बाथ्रा बुंनायखौबो लानानै बिथां
गेदेमा बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे रोखा रोखा बिथाङा मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै आथिखालनि राजखान्थि हान्जा जे बिथांमोना गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय UPPLआव मा जाहोननि थाखाय फैनाय जाखो आरो BTCनि भबिष्यतआ मा बिनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बे समाव नोंथांमोननो मिथिहोबाय। गोजोन्थों।